लोगोफोर नोंथांमोन आं देखायलांगासिनो फै लोगोफोर फाइनालि सिङाव हाबबाय भुटानाव नोंथांमोननो देखायलांनो नाय वाव लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोना मोजाङै दंना लोगोफोर आंबो थिगानो दं माने लोगोफोर दिनै भुटानाव फैलायबाय आरोना लोगोफोर अखा बोथोरनि एसे बेरायग्लांनोसै ओमफ्राय आंजों लोगोसे सोर फैदों मिथिबायना लोगोफोर मिता दा फाइनालि जोङो रेडि जाखाबाय नै जों बुलेटजों फैदों आरो ओमफ्राय नै मा लाबोदों नै नैबे मा मिता ड्राइभिं लाइसेन्स अरिजिनेल आरसि अरिजिनेल बेनिफ्राय भटार ना भटार अरिजिनेल नांगौ दै अब्लानो हाबनो मोनबाय 24 घन्टा लोगोफोर भुटान अके दा आंनि मिटायानो सलायसिगोन फाइनालि जों सिङाव हाबबाय अखा हानायखाय एसे हाबसोदोंमोन ओमफ्राय नै आंनि गारि आइनो लोगोफोरा ओइनो दा एसे बेरायनोसै नै लोगोफोर सिङाव हाबबाय जोङो नायदो फैसै लोगोफोर अ माय गड अखा गारबाय लोगोफोर थांसै लोगोफोर नोंथांमोना नायलायबाय थादो हा फैदो चलो लोगोफोर फाइनालि जों सिङाव हाबबायनो लोगोफोर भुटान नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर भुटान मा थाव सोनो नामा जों दा थाव सोनो थाव फुल थाव सोनो लोगोफोर फुल थाव वाव भुटान लोगोफोर थावखौ फुल सोनि ओमफ्राय लिटार बेसेबां लायो नै मिटा खिथागोन बुं मिटा 64 लायो 64 नो लिटार ओमफ्राय बेयाव फुल सोनोसै माथो जायो नङा होमबा इन्डियायावथ' गोबांखा नोंथांमोना मिथिखागौ बिराद मोजां आरोखि भुटानाव फैब्ला थाव सोनो हिसाबैबो फैनो हायो ओमफ्राय नै लोगोफोर लाइन थादों नै नाय नुदों लारि लाइन थादों दा लोगोफोर थाव सोग्रोनि ओमफ्राय बेरायनोसै हा 1 घन्टा नेबाय भुटाननि थाव सोनो 1 घन्टानि उनावसो नेयै दासो सोनोसै लोगोफोर भुटानाव लोगोफोर थावखौ सोखांबाय 10 लिटाराव बेसे थांदों मिथिबाय 650 नाव थांदों लोगोफोर भिउ भुटान बेरायगासिनो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर दै वाव लोगोफोर नुदों आं लोगोफोर माबायदि गुगादों नै लेन्डस्लाइड अ माय गड लोगोफोर फाइनालि सिङाव हाबबाय भुटानाव नोंथांमोननो देखायलांनोसै नामा लोगोफोर पाहारजों दलंजों लोगोफोर अब्ला नायदो लोगोफोर भिउखौ भिउ अ माय गड मा दलं मा ब्रिज बियो ब्र मा ब्रिज मिटा लोगोफोर नोंथांमोना एसे नायदो नै मा होनना बुङो बेखौ अ नोंथांमोना फरायदो लोगोफोर 1 2 3 4 5 6 नोंथांमोना फरायबायबा लोगोफोर दैया इमान स्पिड नै अ माय गड र' लोगोफोर देखायलांनि आं दै देखायलांनि नायबाय था लोगोफोर दलंखौ नाय अ माय गड लोगोफोर आङो माथिंजाय भुटानाव फैदों नोंथांमोन आं खिन्थानि आङो सामरु जंकारथिं फैदों आरो तामुलपुर रड लोगोफोर बुजिबायथ' अब्ला लोगोफोर दस्रा देखायलायनोसै भिउखौ ना मा होनो लोगोफोर अब्ला लोगोफोर चलो लोगोफोर फाइनालि गोजौआव गाखोगासिनो दं गोजौआव लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोन नायनो हागोन नै भिउखौ नै बाइकआ ओमफ्राय नै आंनि मिटा जों सानैजों फैदों आरो बेरायनो लोगोफोर बिराद मोजां आरो दिनै बोथोरा जि मोजां लोगोफोर थान्दा आरो नोंथांमोना हायोबा किसुमान बुङो अखा बोथोराव फैनाङा लेन्डस्लाइड जायो होनना बुंदों नै गुगालाबायो ओमफ्राय आरो अखा बोथोरावबो मोजां आरो थान्दा ओमफ्राय आं नोंथांमोननो गायनि भिउ देखायनो लोगोफोर गायनि दै लोगोफोर अ माय गड र' लोगोफोर र' आं देखायलांगासिनो दै लोगोफोर रडखौ नाय माबायदि अह माय गड ओमफ्राय मा खबर मिथा माबायदि मोनदों दिनै फैनानै बिराद अखा सिजोब्बाय अखायालाय हादों सिजादों खरा सियाखै आरो नैफोर सिदोंमोन रानबाय ओमफ्राय ओरैजाय माने गोथौआव नायहरनो लोगोफोर गोथौनि भिउखौ देखायनो नोंथांमोन लोगोफोर भिउ लोगोफोर आसाम नायनोबा आसामैनो अखा खोबदोंना नङाबा फुरा नुजोबखागोन आरो नैनिफ्राय थांगोन लोगोफोर गोजौआव थांगोन दै लोगोफोर फाइनालि टाउनाव हाबदों नै टाउन जोङो दा फाइनालि टाउनावनो दङ ओमफ्राय ओरैबायदि रुला मोजां बिसोरनिया गारि दोननाय पार्किंआबो जि मोजां लोगोफोर नोंथांमोन आं देखायलांगासिनो दै लोगोफोर दै नै गारि दोननो थाखाय नै लोगोफोर नाय खथा जि मोजां ओमफ्राय जोंनियाबो नै थाबाय बेयाव रयेल एनफिल्डआ नै खथा नाय लोगोफोर नै टाउन नाय नै
ओ भिउ लोगोफोर नै बिल्डिंफोरा अ माय गड हाय लोगोफोर बिल्डिंफोरा अ माय गड ओमफ्राय नियाव हाबनि लोगोफोर जोंनियाव मा नुयो नायनो लोगोफोर दे अ लोगोफोर सिङाव हाबलांनोसै नङा होमबा नोंथांमोना नायनो हागोन बे समायना जायगा फट माथो आन्दायलायो नै अ भिउआ लोगोफोर नै अ बरिया लोगोफोर नै अ समायनाखा बिराद मोजां नांदों लोगोफोर साइलेन्ट सिरि बिन्दास मोजां जागोन लोगोफोर अ माय गड मिथा माबायदि नांदों भुटानाव फैनानै बिराद मोजां थांनो बाबाय बिराद मोजांखा दिनै बोथोरफोरखौ जि मोजां नांदोंलै दिनै थान्दा नै लोगोफोर नायनो भिउआ बेनो अ लोगोफोर नों खैबार जाखो फैनाया 12 बार जाबाय जों दे जेबो नङा आरो नङा होमबा फैनायालाय मा फैबाय था बेरायबाय था नङा होमबा मोजां जागा अ लोगोफोर नै सोरनिबा फट' सावगारि जाखो नै नोंथांमोना नायदो नै इयाव नै लं लाइफ आवार नै बेल अफ किं अफ कुइन नो अ भिउ लोगोफोर नोंथांमोना आं देखायलांगासिनो फै काम नै लोगो भिउ अ माय गड नै भिउ लोगोफोर नै अ माय गड एसे देखाय दे भिउ आरो इसे oh my god bukan nang lah si समायनाखा लोगोफोर मिटाया जोंना मिटा फाखोसेल' फिदिं दे निसिनल' फिदिं ओमफ्राय बारा फिदिंनाङा आरोना गोबाङानो बुङो नेम थायो माबा फिदिंनायनि ओमफ्राय आङो मिटाखौ फाखोसेल' फिदिंनो होबाय आरोना गाज्रि मोननाङा लोगोफोर जों जेबो मिथिया नेमफोरखौ नामा जाबाय मिटा नाय लोगोफोर भिउआ oh my god लोगोफोर समायना भिउलै लोगोफोर लोगोफोर नै भुटानाव आं मा लोंदों इनार्जि ड्रिंकनो पावार भुटाननि लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला ओमफ्राय टाइम गैला हा नोंथांमोनखौ आं दसेनिखौ देखायनानै ओमफ्राय आं भिडिअखौ फोजोबसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला एबारनिया आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनि शेयार खालाम आरो साबसक्राइब खालाम गोदान जुदि हाबसनदोंबाथाय लोगोफोर दसे लोगोफोर बिराद गोथावखा नै लोगोफोर जोबथारनायाव मोनसे भिउ देखायनोसै आं नोंथांमोना नायनो हागोन दे नै भुटाननिबो दै गिलास लोंबाय नोंथांमोना नायनो हागोन र' नै लोगोफोर इन्दु भुटान फ्रेन्डशिप पार्क नै बेयाव हाबैनो दसे ओमफ्राय आं भिडिअखौ फोजोबनोसै अके नै लोगोफोर इन्दु भुटान फ्रेन्डशिप पार्क भिउ माने लोगोफोर इयाव एसे जिरायनो हागोन आरो नोंथांमोना टेनसन गैया लोगोफोर दे आरामसे साइलेन्ट जिरायनानै दसे टाइम पास खालामनो हागोन आरो लोगोफोर थारमाने गार्लफ्रेन्डबो गैया जाबाय नालाय नङाबा गार्लफ्रेन्ड लाबोनानै जि मोजां जिरायनानै गोसो गोरबोनि खोथा रायलायनो हागौमोन लोगोफोर आरो सिंगोल लाइफ मा खालामनो नङा होमबा उफाय गैया लोगोफोर सिंगोलबाबो बेरायनानै इन्जय नांगोनलै लोगोफोर मिथिबायना डिस्टार्ब गैयाना जेबो प्रब्लेम गैया नो प्रब्लेम र' लोगोफोर एसे देखायनो आं दै लोगोफोर नैबे जानो हागौ बियो राजा रानि जानो हागौ आरो बेफोर फिसालाफोर जानो हागौ आरो नैबे फट'खौ आं सानबाय ना एक्टरसो आं मिथिला आरो लोगोफोर जिखुनु आं नोंथांमोन देखायबाय ओमफ्राय भिउआनो लोगोफोर ओरैबायदि मोजां माने जिरायनो थाखाय टेनसनानो गैया आरो ओरैबायदि मोजां जागा स्रि नांखायो लोगोफोर गार्लफ्रेन्ड लाना फैनायबा उफ माय दे जेबो नङा लोगो दाबो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं भुटाननि भिउ देखायबाय नङा होमबा ओमफ्राय कान्ट्रिबो देखायबाय ओमफ्य नै बर' माने आंनि मिटायानो जायो नोंथांमोना बेखौ ब्रह्मान जाबाय ओमफ्राय बे आंनि मिटा जायो दा लोगोफोर भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा दिनै होस्लाबायनांगोन